बिफा आरो बिसा आरो गोथार जिउनि मुङै जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनि बोर आरो इसोरनि अननाय आरो गोथार जिउनि खौसेथिया नोंसोर बयजोंबो थाथों मानगोनां फादार दानियेल मार्डी पारिश प्रिस्ट फादार निखिल दैमारी Assistant Parish Priest, मानगोनां फादार नेरसोन आरो अनजाग्रा फादारफोर आरो सिस्टारफोर आरो गुबुन गुबुन डायसिस एबा जायगानिफ्राय सफैनो हानाय मानगोनां आलासिफोर
सिस्टारफोर आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हानाय मानगोनां आलासिफोर आंनि नखरनि जाथि खुरमा आरो आइ आरो आदा आरो आबौमोन आरो आंनि अनजाग्राफोर दिनैनि सेथि फरायनायाव जों इसोरा सेंग्रा सामुएलखौ लिंनायखौ नुनो मोनदों। गिबियाव सामुएला इसोरनि लिंनायखौ मोनदांनो हायाखैमोन, नाथाय इलिनि हेफाजाबजों बियो इसोरनि लिंनायखौ फिननाय होदों। ओ प्रभु बुं, आं नोंनि लेङा खोनासंदों। जेरै सेंग्रा सामुएला इसोरनि लिंनायखौ इलिनि गेजेरजों फिननाय होदोंमोन, आंबो आंनि लिंहर जानायखौ आंनि आफानि गेजेरजों मोननो हादों। जेब्ला आं उन्दैमोन, सानफ्रोमबो बेलासियाव आङो आंनि आफाखौ रजारि माला बिनायखौ आङो नायखुमायोमोन। बियो आंनि गोसोआव मोनसे मोन्दांथि आरो मिजिं सोमजिहोदों। जेरै सेंग्रा सामुएला इसोरनि न'आव दाव दाव खालामोमोन, जे आंबो बेबायदिनो इसोरनि न'आव दाव दाव खालामग्रा जागोन। जेरै सेंग्रा सामुएला इसोरनि रदायनि बाक्सु दोनग्रायाव थानानै अरखौ जोंहोबाय थादोंमोन, थिग बेबायदिनो आंनि गोसोआवबो इसोरनि लिंहरनायनि अरा जोंजेनदों आरो दिनै बे लिंहर जानायनि अरा जोंगासिनो जोंबाय थागोन आरो जोंबाय थागोन। आंनि जिउआवबो गोबां दुखु खस्थ' आनजादफोर दंमोन आरो आङो बेफोर गासैनिबो थाखाय इसोरखौ हामबाय होयो। मानो आङो आंनि जिउनि गासैबो जालांनाय जाथाय दुखु खस्थ' गासैनिफ्राय आङो गोबाङै सोलोंनो मोनबाय। आङो बेफोर गासैनिफ्राय आङो आंनि जिउआव सोलोंदों। जेरै जों रमारिफोरनि दाइन राननाय 35 सिरियाव जोङो फरायो, जोंखौ सोर इसोरनि अननायनिफ्राय बोखानो हागोन? जोंनि दुखु खस्थ' सैनांनाय गासैबो जोंखौ इसोरनि अननायनिफ्राय बोखानो हाया। जोङो इसोरनि अननायाव देरहासार जायो। आंनि जिउआवबो गोबां बेफोर आनजादमारिफोर गासै सफैदों, नाथाय इसोरनि अननायनिफ्राय आंखौ रावबो बोखानो हायाखै। बेनिखायनो दिनै गोथार पाउलसआ नैथि फरायनायाव बुंदों, बियो इसोरनि सासे सायख'जानाय थिनहरजानाय सायख'जादों इसोरनि बाथ्राखौ फोसावनो, आरो बेफोर गासैबो सोरनि थाखाय? इसोरनि बोरनि थाखाय। बेनिखायनो बुंदों बियो इसोरखौ हामबाय होननानै, आं जे जाबाय बे इसोरनि बोरजों जाबाय। दिनै बे गोथार पाउलसनि बुंनाय रावा आंनि गोसो मैखुनाव रिंखांफैयो। आंबो दिनै बुङो, आं जे जाबाय बेफोर गासैबो इसोरनि गिदिर अननाय आरो बोरफोरनि थाखाय जाबाय। इसोरा आंखौ अनामोनब्ला, बियो आंखौ लिंहरामोनब्ला, आंखौ दैदेनलाङामोनब्ला दिनै नैबे गोथार सानाबो थानाय नङामोन, नोंसोरखौ लोगो मोननाय नङामोन। नंगौना नङा? बेयो मोनसे इसोरनि गिदिर अननाय। आं जे जाबाय बेफोर गासैबो इसोरनि अननाय आरो बोरफोरनि थाखाय जाबाय। गाहाम रादाबाव जों खोनानो मोनदों इसोरा गावनो पितरखौ लिंदों। बिदि नङा जे पितरा सासे जोबोद मोजां मानसिमोन, बिनियाव नांगौथि गैयामोन। जोङो नुदों बिसोर हरसे मानि ना सारै सारै मेंग्लिदोंमोन। बे समाव जिसुआ बिसोरनि खाथियाव फैनानै मा थिनदों? जेखौ आगदाहा सारनो थिनदों। पितरा जिसुनि थिननायखौ मानिनानै जेखौ आगदाथिं सारोबा बिनि फिथाइया मा? गोबां नाफोरखौ बिसोरो मोनदों। थिग बेबायदिनो आंबो इसोरनि लिंहरनायखौ आंनि जिउआव मोनदांनानै फैयामोनब्ला
आंबो सानो आङो बिनि गिदिर अननाय बोरफोरखौ आङो आंनि जिउआव मोनदांनो हानाय नङामोन। दिनै आङो बिनि लिंहरनायखौ मोनदांथिनानै आङो बिनियाव फैदों आरो आङो बिनिफ्राय अननाय आरो बोरखौ जोबोरैनो मोनदांनो हादों। आरो जोङो नुदों पितरा जेब्ला गोबां ना नांनायखौ नुयो अब्ला बियो बुंदों, आं पापी, आंनिफ्राय जानखारलां, आंनिफ्राय गोजानाव था। दौरि जानो लिंहर जानाया इसोरनि ओरैनो होनाय जोंनि दान। बिनि थाखाय आंबो सासे समायथाव नङा। जेरै पितरा बुंदों, आं पापी, आंनिफ्राय गोजानाव था। दिनै आंबो सासे समायथाव सुबुं नङा, नाथाय बियो गावनि गिदिर अननायाव बे गावनि ओरैनो होनाय दानखौ बियो दिनै आंनो होबाय। आरो जोङो गोथार बाइबेलाव गोजाम रदायनिफ्राय लानानै जोङो नुनो मोनो इसोरा गोबां सुबुंफोरखौ गुबुन गुबुन रोखोमाव गावनियाव खामानि मावनो बियो लिंदों। जोङो नुनो मोनो इस्राएलारिफ्रा जेब्ला मिसर हादराव दंमोन, नासयजादोंमोन, दुखु खस्थ'आव दंमोन, बिसोरो इसोरनियाव गाबज्रिदोंमोन, बिसोरो गाबदोंमोन, दुखुआव दंमोन। इसोरा बिसोरनि गाबनायखौ खोनासंनानै मसेखौ बिसोरखौ उदाङाव लाबोनो सायख'दों। आरो बिदिनो गोबां जाथायफोर दङ। सुसानाया जेब्ला नंखाय फाव फान्दाय जानानै थैनायनि साजाखौ मोनदोंमोन, अब्ला इसोरा गावनि जिउखौ सेंग्रा दानियेलनाव हरनानै बियो सुसानाखौ बियो बासायनो थिनहरदों। जिसु ख्रिस्ट'आ गावनो संसाराव फैनानै क्रुसाव बियो गाबदों, आं गांबाय। सोरनि थाखाय? जों साफ्रोमनिबो थाखाय बियो गांदोंमोन आरो बियो क्रुसाव गाबदों, आं गांबाय। दिनै जानो हागौ आंनि लिंहरजानायाबो गोबां सुबुंफोरनि बिनायनि थाखाय, जानो हागौ सोरनिबा गाबनायनि थाखाय, जानो हागौ गुबुन जायगायाव दौरिनि गोनांथिनि थाखाय आंनि बे लिंहरजानायाबो इसोरनि मोनसे गिदिर समायनायनि थाखाय, आंनि समायनायनि थाखाय नङा, नाथाय इसोरनि रायजोनि आरो बिनि समायनायनि थाखाय। पप बेनेडिक्ट XVI बुङो, जोंनि लिंहर जानायनि आंखाला जोंनि हान्थुआव पारालाइज जानायनिफ्राय जागायजेनो। बिनि ओंथिया मा? जोंनि न'खरफोराव बिनाय गैया, सुबुंफोरनियाव बिनाय गैयाबो लिंहर जानायनिबो आंखाल। बे लिंहर जानायाव जोङो बिनायफोरनिबो गोनांथि आरो इसोरनि बोरनिबो गोनांथि। जिसुआ पितरखौ बुंदों, दानिफ्राय नोङो मानसि हमग्रा जागोन। जिसुआ संसाराव बियो गावनि थाखाय फैयाखै, नाथाय बियो मानसि हमनो फैदों, सुबुं हारिखौ बासायनो फैदों। जों साफ्रोमबोनि थाखाय बियो संसाराव फैदों, गावनि थाखाय नङा। थिग बेबायदिनो दौरि जानायाबो गावनि थाखाय नङा, बेयो सुबुंफोरनि थाखायसो, गोथार गिर्जानि थाखायसो आरो समाजनि थाखायसो। जिसुआ दाबो गावनि खामानिखौ बियो दौरिफोरनि गेजेरजों बियो मावो। जिसुआ गावनो सासे दौरिमोन आरो गावनो बुलिबोमोन। बियो गावनो सासे दौरि जानानै बियो गावखौनो गोथार क्रुसाव बुलि बावदों। जों साफ्रोमबो जे बासाय जानायखौ मोनो। आरो दिनै बे गोथार क्रुसाव जिसुनि बुलि बावनाया गोथार मिसाबुलियाव दौरिफोरनि गेजेरजों जायो। जिसुआ दाबो गावनि बे गोथार क्रुसाव बुलि बावनायखौ दौरिफोरनि गेजेरजों बावो। बेनिखायनो जोंहा सासेल'